हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदानै आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोनहा नायलांदो। सान, दान आरो मायथाइया जेरै फारि फारियै बारलांदों, बेबायदिनो बर' सावथुन मुलुगाबो जौगानायनिफ्राय जौगालांगासिनो दङ। गोदान गोदान आयदानि सायाव गोदान मुगानि गोदान टेक्न'लजिजों गोबांथार हाई क्वालिटि आरो हाई बाजेटनि बर' सावथुनफोरा दिहुनजादों। थिग बेबायदिनो 2025 मायथाइयावनो मोनसे गोदान आयदानि सायाव मोनसे गोदान बर' सावथुन फैगासिनो दङ, जाय सावथुननि टाइटेलानो जागोन लिखा, थामहिनबा लाइट केमेरा एक्सन। जाय जुग सिनेभार्स प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानो गोनां बे लिखा, थामहिनबा लाइट केमेरा एक्सन सावथुनखौ डिरेक्सन खालामदों। गावनि इउनिक स्टाइलजों डिरेक्सन खालामनानै जुरि स्पेशियेल एवार्ड मोननो हानाय डिरेक्टर सानसोरां खाख्लारि बिथाङा आरो बे सावथुनावनो फाव खालामदों। 2024 मायथाइयाव बयनिख्रुइबो साबसिन फावखुंग्रि बान्था मोननो हानाय संगिना ब्रह्म बिथाङा आरो बे सावथुनावनो जों गोबांथार गोजाम गोदान महरगिरि बिथांमोनखौबो फाव खालामनाय नुनो मोनगोन। बेफोर सावगारिफोरखौ नुनानै नोंथांमोनहाबो दानिफ्रायनो बे फैनो गोनां सावथुनखौ नायनो थाखाय एक्साइटेड जाखाबाय जानांगौ। बिनि थाखायनो जों बयबो बे सावथुनखौ रिलिज जानाय समसिमहालागै नेनानै थाथ'नोसै।